मोनबाय लोगोफोर नै खांनोसै बरिया जानांसिगौल' दा। हेलौ लोगोफोर, आं दा संनायनि लाहार फाहार खालामबाय। दा संनोसै मटर, लाव, आलु, सयाबिन, नेरसिं बिलाइ लोगोफोर। दा थाव सेरबाय लोगोफोर, नै थावा दुंबाय लोगोफोर। दा पियासखौ सेरनोसै, सामब्राम गोजाखौ लोगोफोर सेरबाय। सयाबिन होबाय लोगोफोर, नै एवफ्रामबाय। एवफ्रामबाय लोगोफोर, आंनि जानायनि खायद' बियो लोगोफोर। माबायदि जायो? आं बेफोरबायदि जायो लोगोफोर, हारसिंनो बानायनानै। नेरसिं बिलाइखौबो होफाखाबाय, उनाव होबा मोजां जाया, एवफ्रामखाबाय नेरसिंखौबो। मस्ला मस्लिखौबो होखाबाय आङो, सामब्राम, बानलु, गलमरिस, जिरा, लं होखाजोबबाय लोगोफोर। दा आङो नै होनोसै बेखौ लोगोफोर। होबाय, एरनानै होनोसै आं दा। ओरै एवबा होबाय लोगोफोर। जानो लुगैहरदोंबा एसे खबर हर लोगोफोर, संनायाव आं दङ। उफाय गैया लोगोफोर, हारसिंनो संना जानांगौ। संख्रै हालदै होबाय लोगोफोर, दसे खोबहाबथ'नोसै। खोबहाबबाय लोगोफोर, दसे नै खोबहाबबाय, हालदै संख्रै होबाय, दसे आराम खोबहाबनोसै। मोनबाय लोगोफोर, नै खांनोसै बरिया जानांसिगौल' दा। खांनोसै लोगोफोर, आरामसे खोबना दोनबाय। दा दुगैना लानोसै, आरामसे जानोसै। ओमफ्राय गोलोमजोब्बाय लोगोफोर, नै ओंखाम ओंख्रि संनानै अबस्था गैला। दुगैना लायनोसै, आरामसे ओंखारनोसै डिउटियाव लोगोफोर। लोगोफोर, आङो दा ओंखाम जानोसै। ओंखाम जानो लानोसै, थोरसि लाबाय। ओंखामा नै लोगोफोर आंना बेंगलरनि माइरं फिसा फिसाथार। ओंख्रिया नै लोगोफोर रेडि दा जानायनि। हायना लाबाय। नै हायद्रायदों लोगोफोर, नै एसे गोलैलायबायसो। लोगोफोर, दा आं जाना लादिनि।
बेखिनियावनो आंनि भिडिअ'आ